सेंग्राफोरखौ ओरै बोरैबा ओरै जोहरलाबायबा आथिङानो लेंग्रा जागोन नै सेंग्राफोर नोंसोर मानो दावराव दावसि खालामो नोंसोरनि आथिंफोरा मैदेर आथिं बायदि गिनो ओंखारो दे टिकेट दाननो दिखोनो हाया आङो दिखोनो हाया नोंसोरखौ एकदम प्रहिबिटेडखा नोंसोरो गिनो ओंखारो आङो नंमारगौ हाबा जानायखौ नोंसोरो हाबा जामारदों नोंसोरो आंनि पार्टिसो होमबालाय बिसोरो नोंसोराबो थाब लादो बैसागु बोथोरनि सिगाङावनो बैसागुआ जरा जरा मोसानो मोनगोन नै मादै नै आब'आथ' आदै माबा गुमैखौ लानानै मोसाफागोन बेयो बैसागु बोथोराव नोंसोरबो थाब थाब लानांगौ ओंखायनो
खेबसे आदामोननि थाखाय आदा साबा सयजननि थाखाय आखाइ खबना होदो दे बयबो गोबारै बिथांमोना बिराद मोजां दामो आदामोना थेंक इउ आदा बिराद